안 지그래. 아, 나 뭐 가까이 가신다. 말 가지고 끊어 가서 은혜 미시마. 미고는 가자 신당나. 네. 로로라인 해세양. 미시면 봐 나이야 비엘 엄마. 네, 베일 할만하면서 바이. 미시. 이집 마마 푸는 문시아랑. 야. 뭐 해볼래? 사고 앨범 란 나가네요. 하이 메이크업 감내가 되네. 비나 메이크업 말이네. apa nu kura ke mi kura zi gesa habai mama sarke जाबाय आंहा दायो मेकआपआ क्लियार जाबाय नै दायो दख'ना गानबावनांगौ आरो दख'ना गानसै बा बेनि उनाव खानो बानायबावनांगौ नै देलायगासिनो आरो नै बोरै सासेयालाय ए माथो लोगोसे होद मेकआप आर्टिस्टआलाय गासिदोंमोनलाय बिदि थाखुमालायो नै बिदि थाखुमाबाय थायो गुजुरांनायाबो दा देलायबावनांगौ दङ बेनिया देलायगासिनो दायो आरो माखासे दंबावो देलायनो थाखाय फैजोबाखै दा ज' फैबाथाय लानोसै नै माने दायो देलायनाया जाबाय आरो आंना नै गासिबो खानाय बानायबावनांगौ दङ ओमफ्राय ड्रेस गाननो फैग्रोदोंमोन आरो आं ओमफ्राय दा बबेथिं लानाय जायो माखासेफोर बेकग्राउन्डआव मोसाग्रा दंफायो बिदिनो केमेरामेनफोरखौ दायो मोनफैथ'वाखै नालाय बेफोरखौ देखायथ'नो हायाखै आरो ओमफ्राय दा मोनफैबानो देखायगोन स' नोंथांमोना जोंनि बे बैसागु एलबामखौ नायनो एक्साइटेड दङबा नायनो नेबाय थाबानो जाबाय दायो माने माखासेखौ देखायनोसै आरो आंना जाबाय नै बेनो आंना ड्रेसा ओमफ्राय देलायनानै माबायदि मोनथाय बांद्राय मेकआप खालामा आंखौ गाज्रिसो नुयोनो ओमफ्राय बिदिनो खालामनो होदों आरो मेकआप खालामग्रासो मिथिगौ आंलाय बांद्राय देलाय होनाङा होनदोंमोन ओमफ्राय माबायदि नुखोथाय नै मेगनावबो बिदि लाफेरा आङो ओरैसो नायखानांगौ जादों मेगनखौबो दिनैसो फार्स्ट टाइम लाफेरदों आं मेगनावबो बेबायदि लाफेरा आरो दिनैसो थ' नायलांदो होमबा नै माला गाननानै रानि बायदि जासिगोन रायलाय थाखुमालायबाय दायो सोलायथो मा जायो ओरै नुजाबा मा जायो थांनो नागिरबाय जोङो नै सिख्लाफ्रा दाबो ओरैनो हरना दिनै आयु जि लाजिखायो जोंनि सिख्लाफ्रा नै बे आं बिदि खुंबोबाय थानांगौ एसे थांजोबायमोन गथ' माखासेफ्रा माखासे थांबाय थांनो नागिरबाय जोङो नै लारि थाबायनानै बोरो मा फैयासै जों बान्दोंब्रा जों हाबगोन जाम्बा नामा मामोननानै हाबबायबा एडभान्स सावखानाय जेलफोरिफोर बे जेलफोराफोर आया आंसो संसै मा बुरिखौ लानालै रेजें खालाम मोदोमा दे लानानै मोदोमा मानदों मेकआप लाना फुननोबो हाया माबो हाया जि बोरैबा ओरै मानगासिनो मा इनै
फाग्लिसो मानसिया ayah ya mbak ama baik bilang lah 1 2 3 go Musa Kita kapan ini masalah? Ora 1 2 1 2 Aku dah karar Karar mau le Angkar này là đấy दायो नै masih mau kemana ayo लोंखांनानै ब्रेक लादों लोंनाय sebenarnya ini ya kamu बेखौ बिदा दादा दोनबाय थायो बेखौ दालाय मिनिनो खोथा आङो Kena man mak aku yang mencari pun bukan. Lebih ini bro, lebih mau buat saya. Puria Naur lai Ayo Naur bau uncing naur bau Arbau दाइसे खारदों एसे मिन्थिगौ खारग्रायालाय माबा नायग्रायालाय दे होनबाय थागोन खारनायबासो मिन्थियो खनबेसे खारदों आङो एसे जायाबानो रिपिट नामा ओरै जायो आरो दहाय फार्स्ट टाइम बायदि मोनलाय आंना मेंबाय आं बिराद मेंबायो गिदिं दल' दासो एक्सन नायबाय था आरो मावफिनदो दे नायर जाव जासिनि होना जायो नामा आजा गाबनायखौनो बोरैबा बुरखायदोंना मिनिनो बोरैबा जालाजोब्बाय आव होननानै रागा जोंलांबाय था दे थांदो ना गथ'आला बुरखायनो हाया मानो हाया ओंखामबो संनो मोनाखै ओंख्रिबो संनो मोनाखै जाबाय जि गाबबाय थायो बे आलु बिनि गाबनायखौ शब्द मोनाना थांसै फैदो होन गोलैदो जाबाय आयौ गरमानो हाला आङो हनै बांगालबोरै माइजिना हरदों दे सोलोंद' गरमथार एसे फोरोंबावदों साननै लाबाय आयौ मैया सानसे दिनै सानसे दे सोलोंलाबो जालायबाय बिसिना ayo nunga गोरोमजोब्बाय नायगिरि बिथांमोना खारलायबाय दे इसोर खारलायबाय मेंजोब्बाय साननै लाबायना बुहुदनो ब्लगानो आंना बांसिनानो मबाइलखौनो बारा मोना आङो बिनि थाखायनो रायलायनाय भइसआनो बारा गैया जासिगोनदां बिदिनो सोरबा लाना होनाय बिदिल' जाबाय खोमा आंनियावहाय माने मा होनो भिडिअ लानायनि थाखाय शुट लानायनि थाखायनो मबाइलखौनो आं दांनो मोनस्रायाखैना बिनि थाखायनो दायो एसे फ्रि टाइम मोननायाव लाबाय आरो नै सिख्लाफ्राबो मोनफ्रुजोब्बाय गोलोमजोब्बाय इथिं आरो लागासिनो आरो बैथिंजाय माने
ओरैजाय बयसफोर हाबबोनाय लानो नागिरदों आरो ना बिथिंजाय मेंजोब्बाय एबार लास्ट सुट बे ड्रेसजों जोबसिगोन एबार हायदो रायलाय फै बरिया होदो हेल' लोगोफोर बैसागु बोथोरा सफैलायबाय बिनि थाखायनो आं देलायखाबाय आंना माखासे लोगोफोरबो फैगासिनो मोसाहैनो गामियाव मागिहैनो थाखाय बिनि थाखायनो आङो ओंखारखांनानै आराम नेगासिनो आरो नै दायो ब्लग लानानै आरो नै मा बुंखो दे खनसे मोजां जेबो मिथिखाला आङो ए जाबाय आरो खनसेबाव ए सफैमारबाय खनसे हनै लोगोफ्रा आंना सफैमारबाय फै दायो आंना लोगोफ्रा सफैबाय आरो गाइसमोन नोंथांमोना नायलांबाय थादो आइ बेखौलाय मा नुबाय थायो फै होननायखौ मोनखाबाय दा ओमफ्राय बेखौनो होगोन आं जाखाबाय जोबस्रांनायनि जाखांगनासो मोनफैलायबाय आङो नै लास्ट जोबस्रांनायनि ओंख्रि रानग्राया नै बियो बिथाङा लास्ट जोबस्रांनायनि माबायदि मोनखो भिडिअ लानानै बिराद लाजियो इसोर भिडिअ ओंखारफेराना हाब्रा मोनजाथ'वाखै जे सेंग्राफोरजोंसो जाफैनांसिगोन आंहा नै बिराद मेंबाय बिसोरबो माबा मा होनदों नोङो होनदों हा आजा नोंहालाय मानो नुजायाखै मानो नुजायाखै